खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उफ्रा विधानसभा बिसायख'थिखौ लानानै रायजोआव हाद्रि गुफुंलायनाय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। मोनफ्रोमबो दोलोआनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों। आसामनि नगाव जिल्लानि सामुगुरियावबो गोख्रों बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आरो गुबुन समफोराव जाबोनाय बायदि आरोबाव बिजेपि आरो कंग्रेसनि मावथिनि गेजेराव गोख्रोङै बुलायलायनाय जाथाय जादों, जेराव सास्निया जोखोम जानो गोनां जादों। सास्निनि मादाव साब्रैया बिजेपिनि मावथि आरो साथामा कंग्रेसनि मावथि। बे जाथाया जानो मोनदों जेब्ला कंग्रेसनि मावथिफोरा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंखांनानै सालमारि बाजाराव बिजेपिनि मावख'नि साखाथिजों एरायलाङो। बे समावनो मोननै दोलोनि गेजेराव मोखांजों मोखां जानायाव गोख्रोङै बुलायलायनाय जाथाय जादों, जेराव सास्निया जोखोम जानो गोनां जादों। सास्नि जोखोम जानायफोरखौ उनाव देहा फाहामसालियावबो थिसननो गोनां जादों। जोखोम जानांनाय साब्रै बिजेपिनि मावथिफोरनि मुङा जाहैबाय आब्दुल रहमान, दिन इस्लाम, आबु हानिफ आरो आबु ताहिर। ओजोंहाय कंग्रेसनि जोखोम जानाय साथाम मावथिफोरनि मुङा जाहैबाय कामाल उद्दिन, आलाल उद्दिन आरो आब्दुल हासिम। आलफाजों लांखार जानाय गौतम बसुमतारीखौ उदां खालामनानै हरबाय। सानब्रै हाग्रानि गेजेरजों थाबायहोबोनायनि उनाव आलफाया उदां खालामनानै हरबाय। अरुणाचलनि जयरामपुरनि 17 माइलाव एंगारनानै हरदों। बेनि उनाव पुलिसा बिथांखौ रैखा खालामनानै न'फारसे लाबोदों। फोरमायथिनो गोनांदि तिनसुकिया जिल्लानि आसाम अरुणाचल सिमायाव थानाय हिमालया टी कम्पानिनिफ्राय गौतम बसुमतारीखौ लांखारदोंमोन। सीसीटीवी केमेरायाव नुजाथिनाय बायदिब्ला सा 6 निफ्राय सा 7सो आखायाव हाथियार लानाय दुथांफोरा बिथांखौ लांखारदोंमोन। लांखारजानाय गौतम बसुमतारीखौ जाहाथे उदां खालामनानै हरो, बेनि थाखाय पुलिस प्रशासनजों लोगोसे गौतम बसुमतारीनि नखरनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरा गोबां खावलायदोंमोन। दा 15 साननि उनाव गौतम बसुमतारीखौ उदां खालामनानै हरबाय आलफाया। उदां खालामनानै हरनायखौ लानानै आलफानि गाहाय फरेस्ट बर'वानिसिम साबायखर बावदों गौतम बसुमतारीया आरो लांखारनायनि उनाव जेबो देहायारि सास्ति होआखै होननानैबो फोरमायथिदों। सानब्रै हाग्रानि गेजेरजों थाबायहोबोदों, बेनि उनाव लामा ससेयाव अदेबानि अरुणाचलनि जयरामपुरनि 17 माइलाव एंगारनानै गालांदों होननानैबो फोरमायथिदों। बिपिएफनि गोख्रों आरो गागि दैदेनगिरिफ्रा साफानि उनाव साफा UPPL दोलोआ हाबहैसिगोन नामा? चन्दन ब्रह्मनि उनाव खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव हाबहैसिगोन नामा? बाथ्राया बेसेबां सैथो? जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव खाम्फा बरगयारिखौ फोसावदिं मेलाव बारसोमनायखौबो नुनो मोननाय जायाखै। बे समावनो खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव हाबहैनो हागौ होननानै इसारा मोननाय जादों। खाम्फा बरगयारिया UPPLआव दि हाबहैनो हागौ, बेनि एसे इसारा होदों गबिन्द बसुमतारीया। खाम्फा बरगयारिया UPPLआव फैगोन ना फैया बेयो रोखा जायाखै, नाथाय सावरायनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों गबिन्द बसुमतारीया। आरो हाग्रामा महिलारीजों गोरोबनो हानाय नंला, बे खोथाखौ खाम्फा बरगयारिया फोरमायनायखौ मिथिनो मोनदों होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया। आरो जुदि खाम्फा बरगयारिया UPPLआव फैयोब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन आरो हाग्रामा महिलारी फैयोब्लाबो बिथांखौ बरायो होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया। बेराफारसेथिं जायनाखि UPPL सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बेरेखा दोलोनिफ्राय गोबां अजद होबोदों, बेनि सायावबो फिननाय होयो गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथियो दि गामि गामि हाबनानै नायोबासो नुगोन। सिगांनि समाव बाक्सा आरो अदालगुरि जिल्लायाव खामानिखौ मावनाय जायाखैमोन। थांनाय 17 बोसोराव क'क्राझार आरो चिरां जिल्लायावल' सुबिदा बा खाबुखौ मोननो हादोंमोन, नाथाय दा बाक्सा आरो अदालगुरि जिल्लायावबो खामानि मावनायखौ जागायबाय होननानै बुंथियो बिथाङा। गोदान लामा बानायनायनि खामानिखौ जागायजेनबाय आरो फरायसालिफोरखौ फोसाबनायनि बिथांखि लादों होननानैबो फोरमायथिबावो गबिन्द बसुमतारी बिथाङा। प्रमद बर'आ गाव खोथा होनाय बायदि 9 एप्रिलाव गावखौ फोथैनानै लानो नांगोन। बे गोख्रों खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारीया। नंगौ, उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दोलोआ गोख्रोङै फोसावदिं मेल खुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बाजार पलिटिक्स खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। UPPFनि दैदेनगिरिफ्रा हाथाय बाजार फोसावदिं मेल खुंदों। बिटिआर गोरोबथानि दफाया रग' रग' मावफुंजायाब्ला गावखौ फोथैनानै लागोन होननानै प्रमद बर'आ बुंनायखौ लानानै हाग्रामा महिलारीया बेनि सायाव फिननायखौ होदों। जायनाखि फैगौ 8 एप्रिलाव 5 बोसोर आबुं जागोन, बेनिखायनो प्रमद बर'आ गाव बुंनाय बायदि 9 एप्रिलाव गावखौ फोथैनो नांगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारीया। आरो 8 एप्रिलाव UPPL आरो प्रमद बर'नि आयुआ जोबसिगोन, 5 बोसोर आबुं जासिगोन। बिथांमोनहा भट मोननाय नंला, मानोना नंखाय खोथा बुंनायनि हिसाब गैला होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारी बिथाङा। जोंहा सिडली विधानसभा बियाबाव गोग्लैनाय मोनबा
MCLA बियाबनि मादाव मोनब्रैयानो BPFनि दखलाव दं होननानैबो दाबि खालामो। ओजोंहाय इउथ BPFनिफ्रायबो हाथाय बाजार फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि सानाव आमटेका बाजाराव फोसावदिं मेल खुंदों। फोसावदिं मेलाव UPPL सोरखारनि सायाव गोख्रोङै गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि बिटिआरनि खामानिखौ गुबुननि थिखादार जेरै आसाम, दिल्ली आरो गुबुन गुबुन रायजोनि थिखादारफोरनो हरजोबनायनि जाहोनाव बिटिआरनि रायजो राजानि आखायाव दिनै रां गैया। जाहोनाव हाथाय बाजाराव बेफार फालांगियाव गोहोम गोग्लैदों। फालांगिरिफ्रा सिगांनि समनि बायदि मुवा बेसादफोरखौ फाननो हायाखै आरो प्रमद बर'आ जेब्लासिम थागोन बिटिसिनि रांखान्थि थासारिया गाज्रि जालांगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो UPPL सोरखारा जेबो खामानि मावनो हायाखै। साख्रि बाख्रि होनायनि बेलायावबो 1 बोसोराव 1 लाख आरो 5 बोसोराव 5 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनो रादाय होदोंमोन। नाथाय दिनै 12नोबो साख्रि होनो हायाखै। जायफोर साख्रि मोनदों आसाम सोरखारनिफ्रायसो साख्रिखौ मोनदों, बिटिआरनिफ्राय सासेबो मोनाखै होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसेनो बुंथिबावो दि 2020 मायथाइनि फेब्रुवारि दानाव 532नो कन्ट्रेक्चुएल साख्रि होनाय जादोंमोन। बिथांमोननि साख्रिखौ दिनैसिम रेगुलार खालामनाय जायाखै आरो 5 बोसोर जाबाय बिथांमोनहा दान बान्था मोननो हायासै। बेबायदिनो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै। नखर नखर साख्रि होनो रादाय होनायखौ लाखिनो हायाखै। जौ फानग्रा, दाउ, अमा, मैगं फानग्राफोरनो 2 लाख रां होनो रादाय होदोंमोन। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनो रादाय होदोंमोन। नाथाय रादायखौ लाखिनो हायाखै होननानै बुंथियो। प्रमद बर'आ सासे फेलें दैदेनगिरि। एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'निफ्राय लानानै एबसुनि माखासे दैदेनगिरिफ्राबो फेलें होननानै बुंथियो। आरो खुगायावल' गोदै गोदै बेबायदि दैदेनगिरिफोरनो जोंनि इयुनखौ माबोरै एंगारनानै होनो होननानै बुंथियो। NDB आरो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानैबो बुंथिबाय थादों। नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियावनो दं होननानै इउथ BPFनिफ्राय UPPL दोलोनि सायाव गोख्रोङै गाग्लोबो। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव थांनाय 7 नभेम्बराव सावरायनाय जादोंमोन। नाथाय जोबथायाव जेबो फिथाइ मोननो हायासै होननानै फोरमायथिदों आरो जेबो फिथाइ मोननो हायैखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि फैगौ 27, 28, 29 आरो 30 जानुवारियाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव 64थि बर' थुनलाइ आफादा बोसोरसालिया जथुम्मा खुंगोन। बेराफारसेथिं जायनाखि 28 जानुवारियाव गोथार बाथौ सान, बेनिखायनो बेखौ फासयनानै जाहाथे बर' थुनलाइ आफादा खुंफुङो बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायदोंमोन। नाथाय खावलायनायनि उनाव मोननै गौथुमनि गेजेराव सावरायनायनि उनावबो जोबथायाव जेबो फिथाइ मोननो हायासै होननानै फोरमायथिदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आरो बेखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बाथौ गौथुमनिफ्राय। आरो संबिधान बायदियै बा संबिजिर बायदियै दुलाराय बाथौ गौथुमा जाहाथे मोनफ्रोमबो जिल्ला, बियाब, गामि आफादफोराव गोथार बाथौ सानखौ खुङो बेनि थाखाय खावलायो। स्मार्ट मिटारनि हेंथा रायजोआव दुंहाव बेरेखा जाबाय थानायनि गेजेरावनो कंग्रेस दोलोनि बाम्पार अफार। 2026 मायथाइयाव कंग्रेसनि सोरखार फैयोब्ला स्मार्ट मिटारखौ बोखारनो रादाय होदों कंग्रेस दोलोआ। स्मार्ट मिटारखौ बोखारनायनि अनगायैबो 500 रांनि गेस सिलिन्डार होनो रादाय होदों। लोगोसेनो बेसेन नाङालासे 200 इउनिटसिम मोब्लिब सिबिथाय होनायजों लोगोसे टल गेटखौ बोखारनो थाखायबो रादाय होदों। बेनि अनगायैबो आइजोफोरनो अरुणोदयनि गेजेरजों जि 1,250 रां होनाय जायो बेखौ बोखारनानै लक्ष्मी बिथांखिनि गेजेरजों दानफायाव 3,000 रां होनो थाखायबो रादाय होदों कंग्रेस दोलोनिफ्राय। तेलेंगाना आरो कर्नाटकआव कंग्रेस सोरखारा बेफोर खाबुखौ होनाय बायदि 2026 मायथाइयाव आसामाव कंग्रेसनि सोरखार फैयोबा आसाम आरो बिटिआरआव बेफोर खाबुखौ होगोन बा बेफोर सिबिथायखौ होगोन होननानै रादाय होदों कंग्रेस दोलोआ। बेनि अनगायैबो बिजेपि दोलोनि सायाव गाग्लोबनानै बुंबावोदि जायनाखि बिजेपि दोलोआ गावसोरखौ डाबल इन्जिन होननानै बुंथियो, बेनिखायनो बिजेपि दोलोनि लुथिनायाबो डाबल होननानै बुंथियो, जायनि जाहोनाव मुवा बेसादनि बेसेना 3 गुन बांदों होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो स्मार्ट मिटार, टल गेट आरो हानि खाजोनाया बांदों। बेनि अनगायैबो जौ फाननायनि मुङाव रायजो राजानिफ्राय रां लानानै आसामनि गिबि मन्थ्रिया बे रांजोंनो हेलिकप्टार बिरहोदों होननानैबो अजद होबावो कंग्रेस दोलोनिफ्राय। जम्मु एन्ड काश्मीराव दासिमबो गोजोन गैया। सान हर सानफ्रामबो मानसि बुथारनाय जायो जम्मु एन्ड काश्मीराव। फिन जम्मु एन्ड काश्मीराव 2 नोगोरारिफोरखौ उदखारिफ्रा लांखारनानै बुथारदों। जम्मु एन्ड काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लायाव जादों बे जाथाया।
गामिनि डिफेन्स गार्ड सानैखौ लांखारनायनि उनाव बुथारनानै गालांदों उदखारिफ्रा। बुथारग्रा उदखारिफ्रा जैश-इ मोहम्मदनि गुबुन मोनसे ब्रान्स काश्मीर टाइगार्सनि सोद्रोमाफोर। उदखारिजों लांखार जानानै बुथारहैजानाय गामिनि डिफेन्स गार्ड सानैनि मुङा निजिर आहमेद आरो कुलदीप कुमार। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा हाग्रायाव मोसौ खानो थांदोंमोन। बे समावनो उदखारिफ्रा बिथांमोनखौ लांखारदों आरो बुथारनानै गालांदों। थांनाय साननैसो सिगांसो जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव उदखारिफोरा ग्रेनेड खुबैनानै 12 नोगोरारिफोरखौ जोखोम खालामदोंमोन। बेनि उनाव फिन आरोबाव दा 2 नोगोरारिफोरखौ लांखारनानै बुथारदों उदखारिफोरा। सान-हर बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै सर्बानन्द सन'वाल, अशोक सिंहाल, मन्थ्रि डक्टर रनेट पेगु बिथांमोनहाबो बिटिआरआव फैनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लाफैदों। प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लानानै बेखौनो दाबि खालामदों दि 50निफ्राय 60 रोजा बांसिन भटजों देरहागोन होननानै दाबि खालामदों बिथाङा। सिगांनि BPFनि समाव बुलाय-सोलाय जायोमोन, गुलि गावनाय जाथाय जायोमोन, मोजाङै भट होनो हानाय थासारि जायामोन होननानै बुंथियो बिथाङा। नाथाय UPPL आरो BJP सोरखार फैनायनि उनाव गोजोनै भट होनो हादों, सोलोंथाइ बिथिङा मोजां थासारि फैदों, आबाद बिथिङावबो मोजां थासारि फैदों आरो सान-हर गिदिंनो हानाय बायदि मोनसे थासारि फैदों। बेनिखायनो UPPL दोलोनो भट होगोन होननानै दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।